गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। जुबिन गार्गनि थार बिजिरनाय नागिरनानै तामुलपुराव खौरांगिरिफोरनि खुद्रिसारनाय हाबाफारि। तामुलपुर जिल्लायाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि रहस्ययै थैनायनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि थाखाय लोगोसेनो थांनाय माखासे सान सिगाङाव बाक्सा जिल्लानि निकासियाव थानाय जिल्ला जोबथेसालिनि साखाथियाव जुबिन गार्गनि अनसायगिरिफोर, पुलिस हान्जाजों लोगोसेनो खौरांगिरिफोरनि सायाव इनाय अनागार खालामनाय जाथायनि फारसे थार बिजिरनाय नागिरनानै मैया तामुलपुर जिल्लानि खौरांगिरिफोराबो खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। तामुलपुर प्रेस क्लाब, तामुलपुर जिल्ला आसु आरो AJYCPनि सोद्रोमाफोरनि बानजायनायाव बे सोमावसारनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि रमेश दासआ बे हाबाफारियाव थानानै जुबिन गार्गखौ फोथैनाय सुबुंफोरनि सायाव थार बिजिरनानै साजा होनांगौ आरो खौरांगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया, बेनि दायनिगिरिफोरखौ हमनांगौ होनना दाबि खालामनायजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीनो गांसे गोसोखां बिलाइ गथायोबो होननानै खौरां मोननाय जादों। मैया पर्बतजरानि मेगा सावस्रि बादायाव BTCनि आफादनि EM श्रीमती मुनमुन ब्रह्मआ गाहाय आलासि महरै नुजाथिदों। पर्बतजरा बियाबनि थिपकाय पर्बतजरा मडेल हस्पिटालनि लांगोनायाव खुंनाय मेगा हेल्थ केम्पआव गाहाय आलासि महरै MCLA आरो BTCनि काउन्सिल पर्बतजरा परिषद बियाबनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा श्रीमती मुनमुन ब्रह्म बिथाङा बेखेवना होयो। बिथाङा बेखौबो बुङोदि सावस्रि बादाया हाजो ओनसोलनि सुबुंफोर, गुबैयै गोरिब नखरनि सुबुंफोरखौ देहा फाहामथाय बिथिङाव मुलाम्फा होगोन होननानै बुङो बिथाङा। रायजो सरकारनि सिबिथाइ समर्पन हाबाफारिनि बाहागो महरै मैया सुक्रुबार खालि टंला जौसिन फरायसालियाव सिबिथाइ सेतु मुंनि मोनसे गेदेरथार सावस्रि हाबाफारि जायो। 18 बोसोर बैसो सिंनि लाइमोनफोरखौ फाहामथाय होनो जुनै रायजो सरकारा मोनफ्रोमबो बिधान सभायाव बे हाबाफारिखौ बानजायदों। बे सावस्रि देराखौ बेखेवना होयो खलायगाव बियाबनि MLA दुर्गादास बर'आ। हाबाफारियाव कालिदुवार बियाबनि MCLA अर्जुन दैमारि, उदालगुरि जिल्ला बेंगिरि पुलक पाटगिरि, फेरगाव महकुमा बेंगिरि रिंखां मोसाहारि, ADC सरफराज हक, AC क्रान्ति देबि, जिल्ला सावस्रि बिफाननि सामलायगिरि डॉ कुमुद चन्द्र दास, फरायसालि नायदिंगिरि भबेन देउरि, जिल्ला समाज अनसाय बिफाननि धीराज तालुकदार, डॉ प्रबिना देबि, हादोरारि सावस्रि अभियाननि मावख'गिरि बालिस्टप मोना बाहागो लानानै खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय नर्थ काजलगाव गामिनि रिना दैमारिनि फिसाज्ला 13 बोसोर बैसोनि महेन दैमारिया गोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों। नखरनिया फोरमायनाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रफहि राजाबिल गामियाव बिमादैनि न'आव फरायनो फैदोंमोन आरो बिमादैनि न'निफ्राय दिनै बहाबा ओंखारलांदों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायब्ला जानबुं नम्बर 8133871113 नम्बराव फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। आसामनि गुवाहाटीयाव कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि आगान। देंखोगिरि रुंसारि जुबिन गार्गनि मंखरसालियाव मान बावनायनि उनाव गान्धीआ जुबिन गार्गनि नखराव नुजाथियो आरो सावरायलायो होननानै खौरां मोननाय जादों। जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धी बिथाङा। राहुल गान्धीजों लोगोसे MP गौरब गगৈ आरो गुबुन गुबुन बिबाननि कंग्रेस हान्जानि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो होननानै मिथिना मोननाय जादों। चिरां बिजनी महकुमानि सिङाव थानाय 3 नं हायनारि गामिनि थागिबि दैमालु औवारी बिजि प्रियंका औवारीया थांनाय 15 अक्ट'बर बुधबारखालि गावनि जोनोम गामि 2 नं लादामगुरिनि बिमा बिफानि नखरनिफ्राय फुंनि समाव ओंखारलांनायनिफ्रायनो दासिमबो न' फारसे फैफिनाखै। नखर गारना थांनाय आइजोआ 4 बोसोर आरो 2 बोसोरनि सानै उन्दै उन्दै फिसाज्लाफोरबो दंमोन। नखरनि बिमाया फोरमायनाय बादिब्ला प्रियंका औवारीया सोरनोबा लेखा हैनो होननानै बलामगुरि फारसे थांदोंमोन, नाथाय बिनिफ्राय मबाइला अफ जादों होनना फोरमायदों। जेरावखि थाया मानो गावनि उन्दै गथ'फोरखौ अननानै न' फारसे फैफिननो खावलायदों। फिसाइ दैमालु औवारीजों लोगोसे गावनि बिमा बिफाया सोरबाफोर बहाफोर नुयोब्ला 9749612355 नङाब्ला 9778771763 नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। भारतारि आइजो फुटबल हानजाया जारिमिनारि सोरजिनो हादों। 21 बोसोरनि उनाव भारतनि आइजो फुटबल हानजाया अंडर-17 वमेन एशियान कापआव क्वालिफाइ जानो हादों। आइजोफोरनि गासै 3 हायुङारि फुटबल हानजाफोर जेरै अंडर-17, अंडर-20 आरो सेनियर हानजाया फैगौ बोसोराव AFC एशियान काप बादायलायनायाव बाहागो लानो हागोन होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।